खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 27 सेप्तेम्बर 2023 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। माबा जाहोनाव सोरजोंबा लाजि फोनांजानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सुथुराबो दिनै बांनो हागौ। बयजोंबो गोरोबनो गोब्राब जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। अब्लाबो नाथाय माबा नङा माबा मोनसे गोरोन्थिबो जालांनो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। देहाया मोजाङै थागोन। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननाय बोरखौ दिनै मोननो हागौ। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोननो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। अदेबानि धोरोमारि बिथिङाव दिनै गोसो दुंखांनोबो हागौ। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबोरनांगोन। गुबुननि थाखाय दिनै नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै सांग्रां जानांगोन। माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हायोब्लाबो गोरोन्थि जालांनोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। आयाबो दिनै बांनो हागौ। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ। जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन। गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानोबो हागौ। लोगोफोरनिफ्राय दिनै अनसायनाय मोननो गोब्राब जागोन। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ। मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। गोसोनि बोलोआबो दिनै बांनो हागौ। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय थोजासे अनसायनायबो मोननो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननोबो हागौ। समाजाव मान मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर खुसि जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सिंह राशि गिबि हांखो म थ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय दिनै मोजां खौरांबो मोननो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ। सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै बयजोंबो मान होजागोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। बयजोंबो गोरोबनो रोंगोन। गुबुननि थाखाय दिनै गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन। गोसोआ जोबोर खुसिबो जागोन।
कन्या राशि गिबि हांखो फ ट दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थागोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थिस'नो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ रांखावरियाव मोजां मोननो गोनांखौ दिनै मोननो हागौ बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन समाजाव मान मोननो हागोन बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिस'नो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन समाजाव मान मोननो हागोन न'खराव दिनै अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जागोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङैनो थागोन समाजाव नाथाय मान मोननो हागोन बहाबा हान्थिब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन न'खराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायनिफ्राय दिनै थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थिस'नो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै गोरलैयैनो मावफुंलांनोबो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो दिनै जाफुंसारनो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरांबो मोननो हागौ समाजाव गोबां मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन न'खराव अनलायनाय फैगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ बिमाफोरनि अननाय आरो बोरखौ मोननो हागोन बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ आरो गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ
मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गुबुननि थाखाय गोबां मोजां खामानि मावनानै होनोबो हागोन गोसोआव दिनै पजिटिभ साननाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।